Ini kehamlan lama. Yang ke. Saya rekahnya tubuh nuro. Masih tanggi pa kita na. Masih tanggi pa jaga mo. Nanti nanti mo gian ikok damo. Oh je mai rokta oh ko mai ora tanggu ya ko tongja kaja bor ko na amo mun ko bai khaimani. Nok sutangja. Ha? Nok nagara sabai ko. Saya ora pineapple bukai ja te thaichu ni thaichu amo te thaichu mai bukai ja ngka thali bu bukai ja bebak. Ini jeng Omorpurni mokrai kami wo haisok paika je mokrai kami wo sini tiprasa kami kesaro Omorpurni Sitra menam jotto kosok kusumno khibnani bagai o tiprasa kami amsayo tini oro mai kaijak thali kaijak abono 2000 bai khayei 3 nok oro kaham nok tangjangno sobayei oro je dokhol khaine nai tiprasa jagano omno जों tini फाइनाय फैका मकलनि मुक्तरै क्लाइखा खायखा जों गोबांमा कक खोनाका जों सानानै नायो सुदु मकराय गामि सिमिया तिनि खासिया मंगल बमतै खाइनो तेलमुरानि कसक कुसुम खिबै जिनि बर' रक तंमालिया आरो डेमोक्रेटिक मुभमेन्ट नखा तिनि चम्पकनगर सादुपारा साकाव बरमुराव लामातै ताबो चिनि बर' हिमालिया नेशनल हाइवे गानो कसक कुसुम खिबानि जिरायनाय रंनि रानी बाजारनि खिबैमानि बागै अमतै हायकने सिदाय थानानिबो उरो बारि चमुनिबो बागपाराव चिन्तिप्रसा गामि आमचायो ताबु मैला खिजागै तंगो तिनि अमरपुरनि मैला अरब गोबांमा यांगो अ बरमुरा पाहाड़ तिप्रसा आमचायो फाय खिबजा फायो जागा जागा परिकल्पित भाबे खायै अमतै खायै शहरनि मैलाको नाम सनाम कसक कुसुमनो एडिसि एलाकाव एडिसि विलेज बाय फोर्स खायै दखल खायै पुलिस प्रशासन थेपावै बर टाबु जागा दखल खायदों अ जागा तिनि फाय खोना फैका चिनि बुकुक साका अमो रासामालनि सिमे 100-150 बছर अ जागा बर दखल खायफायो अ जागा बर माइ खायसावो अ जागा थालि बरिसावो अ जागा बर सालबुरुमनि बिसानि आजि जाजाव बर बंनि माइ कायजागनो रं नुखाना जोंबो फाय नुफायका तिनि अमनो तिनि दखल खायनानि बागै आं सानानै नायो आं सानानै आं जे कुनु पार्टिफोन खायदों आबोनो कगिया अ जागानो जों अरो डास्टबिन खालायनानै रिगला आबोनि बागै डेमोक्रेटिक मुभमेन्ट जे खालायनानै नांमानि चिनि तिप्रासानि जागानो सेकनानि बागै बरक जे चाइटक तंमानि अमनो कासुनानि बागै डेमोक्रेटिक मुभमेन्ट जा खायना नांमानि जों खालायनाय तामनि हिंगाकाय जों परिष्कार साना नायो निनि शहरनि कसक कुसुम अमरपुर शहरनि कसक कुसुम मनाम तिप्रासा आमचायो खिपाय मांगला अब नंनि आमचायनि खिपदि गभर्नमेन्ट तामो खलाया साइमिया जों आगामी दिनो तावासा जुदि अर दरजार हाबै सामुंटां फैकाकाय चिनि डेमोक्रेटिक आन्दोलन चलिनाय सारा त्रिपुरानि बरकनो जों अर ग्यादारिं खालायनाय जों फुनुगैरिनाय डेमोक्रेटिक आन्दोलन बाय चिनि हानि बागै अनेक थैरिखा कुमारी मधुति रूपश्री थैका पुलिसनि जुलुम बाय अमकराय गामिनि हानो नारेंनानि बागै जुदि थै खिगलायनो नांखाय कुमारी मधुति रूपश्री सं जुदि थै खिगलायनो नांखाय चिनो बुकुक संबो थै खिगलायनाय जोंबो खिगलायफैनाय अर गोबांमा हानि बागै जबाखाय जों थै खिगलायका अमकराय गामिनो अरंको जोंखया अर फाइनो फैका नक गानाको 20 मिटार काया अर अमबाय तिनि दालान नक टांजाक चतुर्दिके अर तिप्रासा पारा हा अर तिनि बाइके बो छेन्स तिनि अर फाइ अर बर मैला खाइना खलक फैका खाइना निर बाइके बर जागा अर हावा खाग्रि फैका आं अर फाइते बखनाका रवित्र जमातिया अर बीजेपी नि जनजाति मोर्चानि नेताफो बनाकि अ जागानो लोकेसन बो सिरिनायफो जों बनो सानानि नायो ताखो नों मानसुबैनानि निनि थिनांनि कक निनि भबिष्यतनि कक तिनि नों अ जागा दखल रिवाने आगामी दिननि जागाव दखल खायना जों गोबांमा जागाव थाङै नुखा जितेन्द्र चौधुरी एमपी तंमानि सीपीएम नि मिनिस्टार तंमानि समय
bo minister tongfor bini nijini para ADC village tongmani abono general khlai dikha or bo kobang ma Omorpuro tini kobang ma jaga bo tini tiprasa ADC elaka tongmana bamfront namalo abono ko khairika tabo aro IPF BJP government faimani yagulo bo tini omokrai kamiya hai kobang ma amsa tini moile khimnani bagai tin jaga dokhol khlai tongo ang sobche bisi khan nangmani kakai chini tribal welfare minister jara IPF dofani bagai wansuk hini kok sanai jara dofani hani bagai hini kok sanai hin sanai rok borok tini kok thesa sapaya tini omokrai kamiyo phainai phaya tangai nai phaya borok omono chini question salsa borok wansukna nangane dofa judi kri hinga kai ha judi kri hingai ningle boro tongnai nini ha se pai thangkai nini busa nini buti nini busukle boro tongnai o 150 বছর chini ras amalni chimi o jaga boroni bini busu bini susu song bini ba song tabu dokhol khai dong no kangai kosto khayei aji oi bol phalei o noro kangjamai tini sabai jakha buse kha yogmani kok जों मनो कोनो मा देखा दखल खाइनानै रिया स्राय कक सरकार जा खाइमानि मनो सलामै रिना नंथन तासा जुदि अर मैला खिबनानै बागैंगो फाइकाकाय डेमोक्रेटिक मुभमेन्ट जों सुरु खालायनाय चेंनाय लामाव गेरगै खिरिलायनाय जों फनगै रिनाय डेमोक्रेटिक मुभमेन्ट तामहिन काय अबनि बागैनो अ आमसाइनि जत ताखुक बुखुक न गाना गिनि जारा तंनाय ताखुक बुखुक जों आं कयनानै मुसुंगो अ हानो नारंनानि बागै o je moila nongni kami gana wo khibui nongno monamri oi oroni nornani bagai kutulinani bagai je dirgo mayedi boro porikolpona khlaiye long term policy khlaiye o jagano je dokhol khlani namani mono kasuthini kebo norta ko party no torjagai nortebo usruita thani party yaro ora ani dofane thangnani kokse ani hano narinani kokse takuro aka abuni bagino जों oro दफा पार्टिया और चीनी हा म चीनी हा और चीनी नाइकल मा जिंगसी नाइकल ना नांगना जिंगसी तंगथाय अमन नांगना नांगने अबन बागै चीनी बुबागरा सावो जों ग्रेटर टिपालेर नांगो बामफ्रनि आमालो जे समस्त एडिसि एलाका जनरल खलाइजाखा अ जागालो ताबो टिप्रामथा एडिसि क्षमता फाइका जों मन ताइसा चीनी ग्रेटर टिपालेर न बिसिंगो एडिसि दायित्व नाय अ मखराइ गामिनो दचिनी एडिसि विलेज नमो ताबो अमनबो जों जाकरे दि और महिलाबो खिबिया अमनि बागै जा खाइनाय नामनि डेमोक्रेटिक मुभमेन्ट जों खालायनाय अनि ताखौ सुरनबतिनि किसा सानानै अच्छा सर को कैसे सुनमो अब तो जे ओ जागा लोकेशन खालायजाक माने हम तो हास्ते हापां बाय एडिसि हापां जे तंफ्रु बरक ओ जागानो ऑफिशियली बाबे परमिशन नावैनो ओ जागानो खालायजाका अब हाके नोटिफिकेशन बतों काबनो पिनिन फिरक मुंता मंगनाय अमो नोटिफिकेशन एडिसि आमसाइले बाहायके पारा कसारले बनो जागारि मांखाबा बिनि जे बमो पात्ताबो बिन पात्ताबो तंगो एक समय अमो पात्ता बनो नाइसे जागा ब जागानो नाइसे बनो पात्तारि माने तिनि अ जागानो दखल खाइनानि बागै एसडीएम अफिस बिनि पात्तानि नम्बर पर्यन्त स्लाइड जाखा एके दीर्घ बছर पात्ता 2008 अ पात्ता मान तंफ्रु ब आफरो आगे ब जागा दखल खाइ तंफ्रु न टांग तंफ्रु और माइकाइ चाइ तंफ्रु खालि काइ चाइ तंफ्रु आफरो टांग माना खाया तिनी तांगै बरग हठात काइ तिनर बर डास्टबिन खाइनखा नों पात्तारिफोर त बनो जागा फुनगो रिखा आ नों अमर दखल खाइनफोरखौ तिनखाय नों पात्ता नम्बर स्लाइ रिमा खाहेदा म त ताबो कम्प्युटर निको छे म जतर अफिस नि कार साजी परिकल्पना प्लानिंग माफिक म खाइजागो थांनायो जों जेता इनफरमेशन दङ सिनथिनि वदे हास्ते हापां एडिसिनो जागा सानमानि यागलो एडिसि हापां अबुनो एप्रुव रिखा आबुनो तैनि फिरक मुंता मंगनाय आं साइमांखा म कोनो गभर्नमेन्ट सीपीएम नि आमाल समय ब म कया ओ एक बছর एडमिनिस्ट्रेटर जे तंफ्रो आफुर परिकल्पना बाबेखे बरक आरो बीजेपी नि बा गभर्नमेन्ट नि बरक न तब रुलिंग गभर्नमेन्ट नि बरक आचुग्रि वइ अमनो बरक जुरपूर्वक खायै अमनो कागज न नाखा जों आइनत जोंबो यापिरि रमनाय एकदिगे डेमोक्रेटिक मुभमेन्ट जों थानाय एकाइता जों एडिसि एलाकायाव जों कोनो महिला बायरेनि जेनेरेल एलाकानि महिलानो जों खिबिया एकाइता कायसा जों कोटबो जों मना रायदातै ताम खालायमान जों अमबो जों नायनाय अमनि बागै जों चाइतकनाय एबं अब जागाव जुदि सिनि बुबागरा जुदि तिफ्रा फाइसक पाइकाकाय आं बनो रिक्वेस्ट खायनाय बिनि याकुं रमै आं बनो अनुरोध खायनाय एकबार अ मकराइ कामि अ जे तिफ्रासा आमसाइ कामि व जे महिला खिमनानै माने बनो फाइनाय फेनायनि बागै आं कयनाय एबं आं बरनो साइकेलांनाय आदिनो बुबागरा बाय बरनो जत्तनो बनि ककनो खनारिनो बुबागरानो साव जों मनि बागै तियारनाय एबं बुबागरानो आं कयनाय